दिनै भिडिअ हगारनाय जायाखै जायहा जेबो इम्पर्टेन्ट टपिक बा आंनिफ्राय बुंनांगौ जेबो गैथ'वा सानदों गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों ट्राइबेल बेल ब्लगनि बाथ्राखौ मानो बुङाखै आदा भिडिअ लाबो सोरबाया बुंदों रन्जन दैमारिखौ माब्ला उदां जागोन बिनि सायाव भिडिअ लाबो आदा बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंहरदों आरो लोगोसे दाथ' नै आदि मा होननानै बुङो राजबंशिफोरनो बिसोरनोथ' दा सयता जनगोष्ठीनो बिपिएफआ दिनैहाय एसटि माबा होनो थांगासिनो दङ मानो भिडिअ लाबोआखै आदा बिनि सायाव बेफोरबायदि बाथ्रा गोबां कमेन्टआव गोबां बायदिसिना ना लिरहरखासिगोन लिरहरना दे लिरहरबाबो लिरहराब्लाबो बे नोंसोरनि बाथ्रा गाज्रि कमेन्ट होब्लाबो आं बेखौ हजम खालामगोन आरो माबा मोनसे बाथ्रा बुङोब्लाबो आं बेखौ हजम खालामगोन नाथायबा दा जायफ्रा बेफोरबायदिनि बाथ्रा कमेन्ट बुंनानै भिडिअ लाबो होनना बुंहरबाय थादोंना आं बिनि सायाव दानो लाबोथ'वा क्लियार काटखौ आं बुंथ'बाय गैयाब्लाबो आंनो बिपिएफखौ सरकाराव थानो होग्रोनांगोन बिनि उनाव नायनांगोन बुजिनांगोन मा मार नंगौना नङा बै दैदेनगिरिफोरजों सावरायनानै मोनथिना लानांगोन होमारगोन ना होमारा ना बेखौबो जों डिटेल्सै खोन्थाजोबनो हाया गाबोन जुदि होआ होननानै बुङोब्ला अखानायै गोब्रामोब्ला ना बिनि सायाव साननो गोनां जानानै फैगोन थ' बेफोरबायदिनो दिनैहाय गोबांनो बै सरकाराबो होगोन होनना बुंदोंमोन नाथाय होनो हायासै होनो हायैनि आन्दोआव मा दं होनोबा होद्रायोबा जोंहा मा लाब दङ आरो जोंहा मा खहा जागोन नङा होनबा आं बिनि सायाव गोबां बाथ्रा बुंनो साना आरो लाबोथ'नायबो नङा दा साननैसोआ आं बिदिनो बायदिसिना भिडिअ बिदिनो सफा ल'नोब्लाबो होलांनायखौ नाजागोन थ' जिखियानो जादोला गोबाङानो गोबां कमेन्ट लिरहरगोन मोजांबो लिरगोन गाज्रिबो लिरगोन आं बेखौ जेबो सानला थ' मैयानि जिखिनि समाय खेरा लानाय ना बिनि माखासे भिजुवेल दं सोर दैदेनगिरिया मा लादों आं बिनि सायावसो एसे नोंथांमोननो खोन्थालांनो सानदों थ' बिदिब्ला जों नायनानै लानि एसे to propose the name of the speaker, BTC Legislative Assembly. Honorable Speaker, sir, I propose the name of Sri Tridip Deimari, MCLA of 36 number Policia ST constituency as Speaker of BTC. I now request Honorable MCLA Sri Hassan Osmotari to second the name of the Speaker of BTC Legislative Assembly. I second the name of Sri Tridip Deimari, MCLA as Speaker BTCLA. Other candidate has been proposed as Speaker BTC Legislative Assembly. I declare that Sri Tridip Deimari is selected as Speaker BTC Legislative Assembly unopposed. रन्जन दैमारि बड'लेण्ड हायुङारि ओनसोलनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखा लायैनि आं आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितनि फारसे फोथायनाय मावफुङो। I, having been elected a member to take the seat in the Council Legislative Assembly of Boroland Territorial Council, do swear in the name of God, solemnly affirm that having been elected a member to fill a seat in the Council Legislative Assembly of the Boroland Council, do swear in the name of God, solemnly
affirm that I will bear true faith अर्जुन दैमारि बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै आरो खौसेथि रैखा खालामनो अदेबानि आं मावनो होनाय बिबानखौ मावफुंगोन। in reference to the Constitution of India as by law established that I will uphold the sovereignty and integrity of India and that I will obey my teachers with me upon and God and God. बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै I, Sri Darasa Puspakari, having been elected a member to fill a seat in the council about to enter. आं धनन्जय बसुमतारी बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा सायख'जानानै इसोरनि मुङै समायखिरा लायोदि आं धनेश्वर गयारि बड'लेण्ड हायुङारि गौथुम आयेनारि आफादाव सासे सोद्रोमा जानानै आं आफा बोराइ बाथौनि समायखिरा लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजिरनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिनि रैखा खालामगोन अदेबानि आंनो मावनो होनाय बिबानफोरखौ